नैबे जोंनि आजावनाय थांखिफ्रा मोनफा मोनफा जाफुंथों बेनो जाहैबाय जोंनि टारगेट राजनितिनि टारगेटआ बिसो दा बेखौ जोंनि मानसिफ्रा गुरुत्व सहकारे लाया बेफोरनो जाबाय जोंनि गुरुत्व आरो जों जेखुनु जिनिसखौ सिरियास लाया थासुल्ल थामसा बारा जोंनि गेजेराव लोङै जायै हगारनोबो दिनै जोंनि अबस्थाया बिराद गाज्रि सिङाव जोंनि मानखानाय खेमाथाखौ दिनै एसे गामिन एसे लांजोबनानै जोंनि गसाइगावआव मोनसे साब ट्रेजारि दंमोन बेबो गैबावला आरो बिनि उनाव मा जाबावनानै दं गाज्रिसिन मोनसे खामानि जानानै दं दाख्लि 1 आगस्टआव सुप्रिम कर्टनिफ्राय मोनसे निर्देश जारि खालामबाय बेखौनो मामोनलाय क्लेमेलियारा जाहैबाय एसटिनि बिथोरावनो आरो एसटि सायख'बावनाय माब्रै एसटि सायख'गोन आंहा गारि घोड़ा स्कर्पिय' दं आंनि फिसाला इंलिश मिडियाम फरायो आंनि बोसोरारि इनकामा 5 लाख 6 लाख जायो बेबादि मानसिया नैबे एसटि फेसिलिटियाव साख्रिबो मोनला एडमिशनबो मोनला क्लेमेलियार बेखौनो क्लेमेलियार दा बेबादि जायोब्ला जोंनि मानसिया खावसेयानो बै सुबिदानिफ्राय बन्चित जासिगोन माबोरै खालामनो नागिरदों ट्राइबेलनि बिथोराव थाखो सायख'बावनाय धोनि थाखोआ ट्राइबेलबाबो बै खथायाव हाबनानै जेबो एन्जयमेन्ट मोननाय नङा बै दरिद्र बिपिएल गोनां जाय मानसि बिसोरल' मोनसिगोन बोरैबा जायोबा मोजां बोरैबा जायोबा खति दं दा बे रोखोम 1 तारिखआव घोषणा होबाय दा बेखायनो दाख्लि 21 आगस्ट खालि सारा भारतबर्षखौ बन्दखल खालामदोंमोन अल इन्डिया एससि एसटिनि कमिटिफ्रा मानिनो हाया होननानै दा मोनसेल' सुबिदा जों दंहाय जों भाग्यक्रमै जों जाबाय 6 सिडिउल एरियानि मानसि बे आयेना हयथ' जों एफेक्ट जानाय नङा सिडिउलिं एरियायाव हयथ' बे जानाय नङा खिन्थु सिडिउलिं एरियानि बाहेरायाव थानाय ट्राइबेलफ्रा बे एन्जयमेन्टखौ मोननाय नङा बे मोनसे गाज्रि जोंनि थाखाय दा बेखायनो राजनितिखौ जों बारा बुजिया सांग्रां सारा सांग्रां हाथाय बाजार जाबाय लोंबाय जाबाय फैबाय गावबागाव दौ दाब्ला थाबाय दिनैहाय जोंनि गामियाव मा अबस्था जादों आरो समाज बेबस्थाबो गैला गामियाव सामाजिक बेबस्था बिराद दुर्बलसै मेल मिटिं खालामना गामियाव स्ट्रं मोनसे आयेन दानाय बेबो गैला बांद्रायबा जौ फेना साब्रैजों दम होना बुना फैग्रासो ओंखारबाय नंगौना नङा दुर्बल जालांबाय जोंनि समाज बेबस्थाया गुबुंले जालांबाय राजनितिकाबो बेनो जोंनि समाज बेबस्थायाबो बेनो कुनु थिग गैया जाय जेरै एरै मोनबानो जायो गाबोन मा जाहैगोन समफोर मा जागोन जों मा जानो नागिरदों गाबोनहाय मा फैगोन बेखौ जों सिन्था खालामा मोनब्लानो जायो उन सिगां साननो रोङैखायनो जों अभाब दा खायसे दं बिमा बिफानाव दं दानि दुथां सेंग्राफ्रा बख' बख' जाजोबो आरोथ' मटर साइकेल मोनसे समाव फैदोंमोन दाना मबाइल जुग जाबाय मबाइल गैयैनि थैगुलायनायसिम दं बाज्रुमनानै बिराद गाज्रि जाबाय आरो दिनै तुलसिबिलाव जादों घटनाया एसेनि उन्दैल' दहाय हमनो मोनबाय कका गलाफोर लानानै थांदोंमोन हमनो मोनबाय नै दा सोलिगासिनो दा थांनानै खबर लाहैगोन मा जादों जोंनि मानसिफ्रा मानो एथ' हाखु दाखु जादों बबाव थांनो नागिरदों मा साननो नागिरदों जोंनि मानसिफ्रा हाथाय बाजारे जेरावबो खुनु लागाम गैला समाज बेबस्था गुबुंले जानायखायनो बिसोरबो सानलाय मोनबाय हाबा जानायनि बैसोआबो अन्थोर गैला एलपि स्कुल बारहरनाया हाबा जायो ओरैबायदि गाज्रिफोर बार फैबाय मबाइलजों बावथ्राखै जोंनि बै थिंजाय जानाय 6 ना 7 ल' मोनदों खालामबाय बे मानसिया दिनैहाय जुदि सासे बिमा जानानै रायजो जानांगौबा बे संसारनि मा बुजिगोन संख्रिया बेसेबां फवा आलुआ केजियाव बेसेबां बेनि खुनु गियान गैयै मानसिया दिनै रायजो जानो ओंखारबा बेनि रायजो जानाया माबोरै जालांगोन आरो बे हाबाखौ सोर जादों जोंनि मानसियानो जादों
हाबाखौ जानाय माने समाजनि स्वीकृति होनाय बे हाबाखौ जानो नाङा अन्याय बियो नुखाथारनानै बे बिपद खैफोद बेखौ नुखाथारनानै जौयै बेदरै थाफ्लि दामना फैग्रा जोंनि मानसि लासिंसि बेफोरबादि बादा हाबाखौ होबथानांगौ बाध्य जानानै सरकारासो दिनै ओंखारबाय बाल्य बिबाह बन्द करा हक होननानै हादों जोंनि गेजेराव लाख लाख हाजार हाजार दाबा जागासिनो दं सरकारानो ओंखारबोनांबाय बाल्य बिबाहखौ बन्द खालामनो थाखाय खिन्थु जोंनि गामि सिङाव साबसे हादों हाबा मोनजानोसै होननासो रंजायो लाबोबायलै उमुगा बिहामजोखौ थुमना इदिनि गंनैसो मोनो खोमा बिदिसो आसनालागे गियानि गुनि व्यक्ति ज' जानानै बुजायनानै बे गथ'खौ न'सिम दोनहैफिननाय देनां सम जाब्ला हाबा लागोन लोंग्रो राग्रो बिदिथ' गैया दिनै बर' फरायसा आफादाबो बिदिनो सामाजिक खामानिखौ मावनायखौ बाद होबाय सोर जेनगोन सोर देरहागौ अंख खालामग्रासो जाबाय बर' फरायसा आफाद गोनाङाव जों गोदो फरायसा आफाद खालामनाय निदारमोन जोंनि दिनाव बिगुर मुजाफा बुनानै दोनहैयोमोन जों थेलाजों नारनानै थाबायनो हाला थेलाजों नारलाङोमोन जों गसाइगावनिफ्राय सुरसाकाटा बोजों बोजों बडरगावसिम नारलाङोमोन जों बेहाय हमनो मोननानै दिनै बोरो बर' फरायसा आफादनि बिदि सासना बे सासना दङमोनब्ला दिनै बिदि बारि थाखोना बारनो हायामोन बारि थाखोना सिङावनो थाबाय थागौमोन दिनै बिसोरो जेननाय देरहानाय अंख खालामग्रासो जाबाय फरायग्राबो गैया बे आबसु अफिसाव थाग्रा सासेबो लेखा फराया न'आव ओंखाम गैयिनि खेराम गावब्लाना माला मोनो बेखौ जाग्रा गोजा थादे फ्रि मोनजाबाय फ्रि थाबाय फार्स्ट क्लास लेटार लाना पास जादों मेट्रिकफ्राव कलेजफ्राव एबसु अफिसाव थाग्राखौ मालाबा फार्स्ट डिभिजन लेटार जानाय पास जानाय खोनादों बै बनना मैया होलाङाखैलै बै अन्थाइनिखौ गाबोन हमफिनाव बिदि होनग्रासो लामायाव फैसा मोनग्रा मा मावदों बल्डारनि अन्थाइनि दाख्लै हानिखौ होलांनाय साला बिदि होनग्रासो नों लेखा फरायदोब्रा बर' फरायसा आफादनि मावखुलियाव थानानै मोजाङै फरायदो जोंनि इयुन जोलैखौ देखायलांदो जों आबसु अफिसाव थानानै ओइ रुङैरखौ लेखा फरायबोदों जों साबसे फरायो राजनितिकआ बिदिनो जालांबाय जोंना सेदलि बेदलि जाय धोरों ओरै थांबाय दानाथ' ग्रुप दल ओंखारबाय थांला नोंसोरो गाबोन 24 जन थांगोन जोंहा रामफलाव 30 हरगोननो जाबाय फेट आंखौबो लिरफादोलै फेट जोंना 30 जन ग्रोब जाखाबाय फेट सासे लाफाबावदो बिदि दालाल ओंखारबाय दाना नोसो खिन्थु मोनथारनायखौ खोनायाखै आं दा बीजेपी आवबो दालाल ओंखारबाय UPPL आवबो दालाल ओंखारबाय कारण गभर्नमेन्ट दं बिसोरा थांबाय लैहोर लैहोर थांनानै फैसाखौथ' मोनाखिसै ओंखामखौ मोनजाबोदों मोनजानाया फैसाखौ उनावसो हरसिगोननोसो जाफैबाय दाना थाङामोनलां बिदि होनबा लोंनायाव जाफैनोसै दाना बेलासियाव दा बेलासियावथ' बै मटर भारा हरनाय एसे आग्लायनायजों होफैथारगोन ना दा मोनाव जानोसैब्रा बेजोंनो थरख'आ जथ' नोंनो होननानै बेयावनो 6-7 जना गाफिनसै दा बेबायदि जोंनाव दा थांलाय फैलाय आयाराम गयाराम सोलिलायगासिनो दं मा जाहैगोन एसेबो धैर्य गैया एसेबो सिन्तासिल खालामनो रोङा जेरै थांब्ला मा जागोन बिपद जागोन ना मोजां जागोन बेनिबो सिन्ता धारा गैला जाला बिला जाजोब्बाय जोंनि साननाय हनाया थौले जाजोब्बाय जात-जनि जोंनि जानाय लोंनाय सामाजिक बेबस्था राजनीतिक बेबस्था खामानि मावनाय बेबस्था समाज बेबस्था कुनु मोनसे जिनिसानो गद गोनां गैला बे थिक जाजोब्बाय सामलायनो हाला रावबो दिनै गार्जेनफ्राबो बोराय मानसिया साबसे दं थैजोब्बाय गैला जोंनो बोरायसिनसै दा गैला बै मोजां मोजां मानसि गोदोनि साजेसन होग्रा मानसिफ्रा सासेबो गैला थैजोब्बाय नैबे दा नायदो नों बोराय गाहाय गामियाव धुति गानग्रा साबसे दं गैला साफा सानै न'निफ्राय ओंखाराला बे उदायला देहाफ्राबो बे मालाय मा बुंहैनो हाबावनो दा जोंनि अबस्थाया दैदेनगिरि गैयै बादि जाबाय गामिफ्राव कुनु जिनिसानो मोजाङै सलिला बे थिक जोबसै गावजों गाव एना एनि सैलायलाय बेबादि जाजोब्बाय दा गतिके आं बेखौनो खावलायदों
राजनैतिकजों लोगोसे जोंनि सामाजिक बेबस्था अर्थनैतिक बेबस्था कर्म बेबस्था गासिबो जों जुदि फिट फरायनाय गेलेनाय जेरावबो जुदि दिथा होनानै मोजाङै सामलायलाङाबा जों गोमोरलांगोन बारा गोबाव नांनाय नङा जोंनि हारिखौ खोमोरलांनो दा गतिके बयबो गार्जेनफोर दं बेहाय दिनै गामियाव स्कुल दङ दायो ओंखामाथ' फ्रि ओंखामा फ्रि नङा दे दाना गस्ला फ्रि लेखा फ्रि गोदोथ' लेखा बायनो हायिनि गाबगुलायोमोन जों गासिबो फ्रि जोब जोंनि गामियाव साबसिन लेखा गोरों दं बेखौ हिसाब खालाम आरो ओरैबायदिसो फिसा बुरजाबा दाउ फिसा होहरनाय बायदि होहरजोबनानै ओंखाम फ्रियाव थिनहरजोबो थांनो स्कुलाव ओंखाम जाहैदो होनना होहरो स्कुल खाथिबा थांजोबबाय मेमि मम' बयबो जाहैबाय ओंखाम लानानै बाग खिन्थु बे गथ'आ फरायहैदोंना फरायहैयाखै बेखौ जों मालाबा नायदों मास्टारा दिनै बेसे बुरजा लेखा फोरोंहरखो खातायाव मा हरखो साबसे गार्जेना नायोसै थांबाय फैबाय गाबोन फुङाव सोरांलायबाय होहरलायबाय दा बेखायनो आरो बेखौ नायदो नों बै कुसुगाव खाथियाव इंलिश मिडियाम बिराद बुरजा जाबाय फुङावनो एकदम हामाम साबोनजों थुखैनानै लोक्षि बिलास थाव जुथा ब्रास होनानै बेहा जेबो खालामनाङा जानानै थाबाय थानांगौल' बिमाया इस्त्रि होगोन जुथा फुगारगोन दावदैखौ जिरनानै खुगाव दौगोन थाव मोदोमनाय फुनगोन नेकटाइ खागोन सुदारजों लांनानै बैयाव दोनना सानसे बारान्दायाव नेहैगोन बेहा खामानि गैलाब्रा दङ बेहा खामानि गैला बैयावसै बियो सानसे बै गावसिनि हिनजावफोरनि मा रायलायनाय बैनिखौ बे रायलायनानै अनेक खबर मोनसै बियो नंगौना नङा बे बर' मिडियाम फरायनायखौबो बिदि सब थुखैनानै स्कुलाव दोनलांसै बै इंलिश मिडियामखौ गाथारनो हागोन बे बर' मिडियामा ओरैबायदि गोरोंसिन जाहैगोन दा बेखौनो जोंनाव एसे परिबर्तन फैनांसिगौ सोलायनाय फैनांसिगौ कर्म संस्कृतिया गैला बियो एसे स्कुटि गोनांलाय माहाजोननि बिसि जाहैबाय बे स्कुल बारान्दायाव सानसे थाहैनो हाबाय बेहाबोथ' खामानि दं खिन्थु बेहा खामानि गैला बै बारान्दायावसो बेहा दा बे जाहैबाय जोंनि परिबेस आलसिया जानायनि माखासे खारनबो दं आलसियाखौ जों खालामना लानायसै आरो जोंनि हौवाफ्राबो बिराद खुरिया जालांजोब्बाय साबसिन मावोले खामानिखौ बारि बाख्रा मैगं गैया बे बिलासपारा बायना जाग्राजों नङा दे बिलासपारानि जेब्ले मैगङा बे मैगं फानग्राफ्रा गुदिखौ थब थुर न'निसो आगै होनैबावो रोदाखौ हास'नानै जोंबो बर' बेसे गोथौनि नंगौ नङा दे बादि हरदों मुथासे जाहैदो बेखौ जास्लायस्लाय एन्जर मुलिखौ साम'सो जानाया स्रा गोसोम ओंखारहैजोबो मैगङा दा बिदिखौ जों जानानै थांगासिनो दंब्रा दा गावखौ फोथांनो थाखायबो माखासे साब सिखोन जानो रोंनांगौ হয় ना নহয় तो जायखियानो जाया दिनैनि तारिखआव बे सरकारा जोंनि थाखाय मा मावदों बेखौ सिन्था खालामदों 4 बोसोर 8 मास जाबाय 4 मासल'सो बे सरकारनि आयुआ जोबनो दिनैनि तारिखआव गामियाव मिटिं खुंना बुंफैयो आफादता होसिगोन लाफैयो 5 बोसोर जानोसै नै बेलासिबाय दा हाथा फाफाथा खालामनांगौ खामानि मावनांगौ दिना बारग'लांजोब्बाय 4 बोसोर 8 मास हाबबाय बै तारिखखौ लायोबा बे 4 मासावबो हाफाथा होनलै नों 4 बोसोर 8 मासाव होनो हायाखिसै दिनैसिमबो जोंनि जाम्बा जाम्बि नंजोबनानै थगायफैयो जों जाम्बा बाव जाम्बा जाम्बिजोब नामा बेखौ साननो हाया गभर्नमेन्टनि आयुआ बेसेबां 5 बोसोर बेखौ साननो रोंनाय मेला दंना जोंनि मानसियाबो मिथिखा हसिखा बेयाव आखाइ खबग्रा दं होसिगोननोलै एबाराव होनग्रा खिन्थु बे लेखा गोरों माव बेनो थांनानै गामियाव जुदि होनोबा होसिगोननोलै होनोबा बै रोङैया एसे दुरबल जाया दे है नंगौ बगले उमुगानो होनबायबा एसे ओलोजोखो जादों थांगासिनो दंनो मोनो खोमा
बिदि गोसो बायनोसै बे मेन्टेल एटेक सोरनिबा गोसोखौ दुरबल खालामनो हानाय दुरबल खालामनानै आक्रमण जाबाय नंगौ सानबाय बेबाय आरो अखानायै बै सासे नंगौ आदै जासिगोन मैयासो जों थांदों क'क्राझाराव फाखा खबरा आरो मोनासै मोनबाय बिदिनो एरलांसै माने मिथिङाव ज' थांसै आरो अरुणोदयाबो बिदिनो जादों एथ' बुजायबाय इलेक्सन जानायनि 3 मास आगोलनिफ्राय सरकारनि कुनु जिनिस अनुदान मोना होननानै खारखोमा थाबनानै बे अरुणोदय फर्मानाव थाहैबावबाय ओमफ्राय रायबा लिंहरनायखायसो फैदों दा जोंलाय ओमफ्राय खिन्थु फर्मा लाखांखाबाय बियो ओमफ्राय गाबोन BPFनि मिटिं दंबाबो फैनो थांला थांबा दाबि दानजायोबा गिनाय दंलाय बेनाव न'आव थेबखोमानानै दोनैबाय फर्मा जङाबो होबोखाबाय गाबोन जुदि BPFनि मिटिङाव थाङोबा दानगोन होनखाबाय नालाय बे थांला दा मोनबाय दाख्लि बस्ता राननाया बोरो फैसाया दा बेनो सिरि मोनखानाय मानसिया उन्दुफ्लानानै फोजाबाबो सिखाराबो फोजाखा मिन्थिगौ सिगा बेखौ खिथानायावबो बे थांबाय बेखौ सोर फोजाबावो दा जोंनाव सांग्रांथि गैयिनि थाखाय बेबायदि जागासिनो दा प्रमद बर'खौ जों मा बुंबावनो आंगायबाय बुङै बेहा मालाय दराखौनो गोदानसो बानायनासो मानसिया बिराद देरबायना बै आगोलनि दरा हामबावनाय जोंला बे हाबनांगौआ दराखौ गोदान बानायनांसिगोन बेना ओरैबायदि फुंबाय बे जेनेरेल दरजाजों हाबजाला बियो बेहा मालाय उन्नति जाबाय देहाबो जाबाय दरखौनो सालायनांसिगोन बे हाबग्राखौ दा जों मा बुंनानै बोरै फोलोमबावो बयबो दा नैबे नवीननगर गामियाव 19टा गामि दं बे 19टा गामियाव बै साराय बोसोरनि बिथोराव अबा जाम्फै अबा दालां अबा बान्दो अबा स्कुल अबा माथावरि खोनाय जादों गैया दा गैयाब्ला बै समावहाय BPF सरकार थानाय समाव जिखुनु बोसोरावनो मोनसे अनुदान फैयोमोन जब कार्डनि एजेन्सि जब कार्डआव जों 200-300 भाग मोनदों ना मोनाखै रायजो राजाफोर मोनदों ना मोनाखैलै आरो ओरैबायदिबावसो जब कार्डनि नियमा खादाजों रुजुना गारथारनांगौ नियमा खिन्थु खादाजों गाराखै दे ट्रेक्टरजों गारनानै खादा ओरै फट' लानायसो बियो नङा दे एखे हाद्रि फुनलायनानै खदाल बाननानै फट' लानानै 500 जेबो मावाखै ट्रेक्टरसो गारदों खिन्थु बर'नि खर'आव हा रुजुन जाबावनाय गुरै जाजोब्बाय लोथो जाजोब्बाय बर'नि खर'आ हा रुजुनग्रा दंबावसै खदाल बिखुं दोनो गोरों खमसै बा हाखौ जावनो दानि सेंग्राफोर खदाल बिखुं दोहोनसै जाया दा बेबायदि अबस्थायाव जोङो फैसा मोनबोदोंमोन दिनैहाय बिसोर दैदेननाय सरकारा रायजो राजानि थाखाय जेबो सिन्था खालामाखै होमब्ला बे सरकारखौ आरोबाव जुदि 5 बोसोर दोनबावनांगौबा जोंनि अबस्था मा जाहैगोन हाथफ्ला जाहैजोबगोन मोनसेबो गथा थानाय नङा दुफु जाहैजोबगोन इनकाम गैला अन्थाव बाथाव गुजरात बेंगालुर केराला खामानि नागिरनानै बर'फ्रा थैलायो एक्सिडेन्ट जानानै हठात करि बे नवीननगरनि दंफां लाइफां गेजेरनिफ्राय दिनाव लाख गारि थांलाय फैलाय बारस'नो रोङियाव सलथब थैलायो बिराद बुरजा थैबाय बर'फ्रा बाहेरायाव थाङै गोथैखौ लायनो हायैनि बावनो गारबोनांगौ सासे गोरिब न'खरनि मानसिया बेयाव 1.5-2 लाख थाखा गाना गोथैखौ बोरै लाबोनो नांलालै आफाफोर बावनो माबा मोनसे खालामदो होनहरो गारजेना बेबादि जाबाय बेखौ सोर खालामदों बेखौ सरकारा बाध्य खालामदों दिनै सरकारा जुदि जोंनि बे बिथोरा ओनसोलाव थानाय गरिब दुखी जायगानि गामिफोराव जुदि सरकारनि तरफनिफ्राय खामानि मावनानै रोजगार मोनजानाय विभिन्न रोखोमनि स्किम हरोमोनब्ला दिनै केराला गुजरातआव रावबो थांनाय नङामोन दिनै बेबायदि अपदार्थ खामानि मावनो रोङै सरकारनिफ्राय
थाखा थाइसेबो लाबोनो रोङै सरकारखौ मदद होनानै समर्थन होनानै दिनै जों थानाय हाखौनो जों दिनै थेर बेथेर गावहोजोबनो जों दा फैगासिनो दं। थानाय नङा जोंनि हायाबो लासैनो दखल जाजागोन बेबादिबा। दा बेखायनो समाय थासान्दियावनो जों बयबो सांग्रां जानांगोन, सबथिखि बेबस्थाखौ जों लानांगोन। दिनैहाय बिश्वजित दैमारियाबो बिटिसिनि सिफ जानो दालाल हगारगासिनो दं रेवरेवामोनहा। बिराद दालाल हगारबायनो। दा जोंनाव गसाइगावआवबो बिराद बिनि सोलिगासिनो दं मानसि बुथुमग्रा। आरो नै जोंना बे नन्दिफुरनि खनस दाख्लैसो गावलांबाय बियो हारसिङैनो 200 जन ना 300 जननि बे प्राइमारि लिस्टखौनो फट' खेबना हरदोंनो बियो। बेखौ लाबोजोबसिगोन आं होननानै दाथ' लांनो हायाखिसै। आं हारसिं हाबैनोसैलाय दाख्लै हाबैबायनो रामफलाव। बेबो बे थाखा मा मोनखो बेलाय उनावसो हरो थाखा बेनाबो। एग्रिमेन्ट जादों खिन्थु उनावसोनो बाखिसो। दा मा लाब जाखो बियो? दाथ' बे सरकारानो फैगोन ना फैया? जोंथ' जोंहा स्ट्रं, जों जेनाखैथ'। दाख्लैनि माने लकसभानि बिसायख'थियाव जों देरहानायसो, जों जेनाखै, जों देरहानायसो। बिजेपि, एजिपि, जिएसपि, इउपिपिएल मोनब्रै दलजों जोंखौ आवलायदोंमोन। खोमोन दोंसे उलायनो हायाखै जोंखौ। जों 4.5 लाख भट मोनदों। बिसोर गासै मोनब्रै दलजों 4,85,000। होमबा हारसिङा बांसिन जाखो ना मोनब्रैजों बांसिन जाखो? आं हारसिङैनो 4.5 लाख बा आंना बांसिन नंगौना नङा? साब्रैजोंसो आंना जिया गांसेल', आं हारसिङै खबाइसे, साब्रैजोंसो खबाइसे। सोरना बांसिन? नाया आंना बांसिन नंगौना नङा? दा बेखौ साननो रोंनांगौ। जोंना खालि सानला हला 30 रायलायखाबायलै, 30 जासिगोन एबार थांबानो। 30,000 ब्रा 30 जाखाबाय फैदोल'। मैयासो हरबावदों ओमफ्राय बे मोजां सिरियास रायलायो। मबाइलफ्राव रेकर्ड दंलाजोबलै। ओरैबायदि गुरुतर उमुक उमुक थांनो नागिरदोंमोनलै। ओइ दालासैलै नोंसोरल' फैग्रोदो, उनाव लांसै बिसोरखौ। बै खम जायो जे भागाया 30नि ना। दा बे रोखोम मोनथाय मोनाखै। सरकारनि थाखाखौ मारिनानै हरनो हागौ, बिदि हरलानाय नङा। हा नों बादि बे आयाराम गयारामखौ 30नि बायनानै बेहा मा लाब दं? बायबा जों बायगौमोन। आदा फैदोलै अननानै नोंखौ 1 कौटि होनसै होनला फैगौमोन। बायबा जोंखौसो बायनांगौमोन। बे आयाराम गयाराम गोथौनि अनला जाग्राखौ लांना मा खालामहैनो? बे ना सिना जाना दं, ना बेक्तित्व दं, ना पलिटिकेल आइडिया दं? साननानै नायनांगौ। बे फाग्लामोननि बादि जे बे फाथै बेदर नागिरग्राफोर गोदाव सोराव बादि जाजोब्बाय। दालाय जोंनि बर'फोरा गासै धुम फाथै बेदर नागिरग्रा गैयामोन। सम्फथि फानजोब्बायनो गैला लाइ लथर। हा गोदो जुवा दङ, जुवाजों जोबजोबनाय दं। सोरबा सोरबा फाथै बेदर, सम्फेरा बेदर, दाउ बोलदर, दाउ गोसोम नागिरग्रा, हालदै गोसोम नागिरग्रा, बथल खिबु गोथौ नागिरग्रा गैयामोन। बे रोखोमनि मन'बृत्तिनि मानसिफ्रा बिसोरो। बे बथल खिबु गोथौ हिरा थायोनो नङा दे रायजोफोर। दा बेबादिजों राजनितिक थाङा। राजनितिका गुबै सिन्ताधारा बबे दलनि मथ', बबे दलनि मेनिफेस्ट'फ्रा रोखा रोखा रायजो राजानि उन्नतिनि थाखाय बेरखांनाय, बेफोरबायदिखौसो सिन्ता खालामना समर्थन होनांगौ। ओंखायनो खावलायबाय, फैगोन 2025 सनाव जानो गोनां जोंनि बिपिएफनि बिसायख'थिया जाथारनोसै बिटिसिना। बावहाय जाहाथे आरोबाव बांसिन देरहानायाथ' जों गभर्नमेन्ट दाखाथारगोन। गभर्नमेन्ट दानो संख्यानि बारासिन संख्या 30थायाव 30ता देरहानायनिखौ जों खायदा खालामगासिनो दं। दा बिरुति शून्य खालामदों। दा बेखायनो बयबो सिन्ता खालामदो। जोंनि गेजेराव जेखि फैलाखि दाफै बिटिसिआव बिपिएफ दला फैफिनाबा बै थानाय माखासे दफाफोरखौ लांनायखौ बिपिएफआसो मिन्थिजोबगौ। जोंनि सुक्ति मथे जों 2003आव सुक्ति खालामनाय जेसेबां आयदाफोर दं, जेसेबां दफाफोर दं, बे दफाखौ फोथांफिननांगौनि खाथिराव
बिटिसिनि गासैबो क्षमताखौ लाबोफिननांगौनि खाथिराव नोंथांमोना बयबो सिन्था खालाम बयबो गार्जेन अभिभाबक जाजोब्बाय एफा एफा सिन्था खालामनानै बयबो ज' जायोबा निश्चय बे सिन्थाया बांसिन गिदिर जागोन दा बेखायनो खावलायदों दा এটা হলো বর্তমানে প্রমোদ বড় সরকার আমাদের বিভিন্ন গ্রাম পর্যায়ে আইসা ওনারা বড় বড় লেকচার দেয় শান্তি আইসে বলিয়া কয় কিসের শান্তি अशांति से जादों अशांतिया बारायदोंना बारायाखै दे जानो सुख गैला लोंनो सुखला मा मावनानै माखौ फोलोमबावनो बेखौ शान्ति होनो शान्तिया माखौ होनो खामायनानै मोजाङै रुजु-रुमु आलो आलो रायजो मोनजानाय बेखौसो शान्ति होनो गावहा शान्ति जादों जोंहाथ' शान्ति जायाखै रायजो राजाफ्रा आमार গ্রামের পাবলিক 1 টাকা কামাই করার কোনো ব্যবস্থা নেই আছে নাকি নাই এখন ওই বন্ধন ব্যাংকে গ্রুপ হয়া লোন নিয়ে টোটো কিনবা লাগছে সময় মতে না দিলে তো ওই যে গ্রুপটা ডিফল্টার হয় তারা তো গ্রুপও সৌর পয়সাखौबो সাসি হওয়াবা জ আদায় খালামাইনাंगौ गोनिसिनि পয়সাखौ नोंसोर আদায় খালাम এরকম হইছে না নাই এখন এইটাই বলবো যদি বিপিএফ দল এই অঞ্চলের জন্য রাস্তাঘাট ভালো না করলে হয় আজকে কি তত আসলো হয় ততটা কায় আনছে আমরা আনছে কায় আনছে বিপিএফ দল সরকার গঠন করে তত আনছে ততটা কিরকম আসলো আমরা জানতাম আগে গোসাইগাঁয়ে মোটরের দোকান হবে ট্রাক্টরের দোকান হবে মোটরखौ बहा फानो जों मिथियामोनब्रा गोदो मिथियोमोन जिपफोर फैबा बबाव बायो बेखौ सानोमोन जों दखाना बहाय फानो मिथियोमोन मटर दखानखौ मिथिफेरामोनब्रा जों बबाव फानो दिनै मटरा गसाइगावआव थांबा मा मटर नांगौ नोंलाय आजका गसाइगाव যাও কুসুগাঁওর মধ্যে টোটো দোকান আছে এইগুলা কায় আনছে এগুলা বিপিএফ দল সরকার গঠন করে আনছে রাস্তাঘাট যদি ভালো না হইল হয় ততটাও না আসলো হয় তাহলে আমাদের তো ভোট চাওয়াই লাগে না না বিপিএফ দল যা করছে অনেক করছে এমনি ওদেরকে ভোট দেওয়া লাগে দেওয়াছেন লাগছিল কিন্তু আজকে উল্টা ভোট চাওয়াছেন লাগে নিয়মাव जों भोटखौ बिनांलाले एथ' मावबाय ना जाबाय जा बिथांमोना मावबाय होनांगौलै मावहोआबासिनो होबावनो बिसोरसो मावदों दिनै प्रमोद बर'आ रावबो बुखिया बेखौ 4.5 बोसोर बारबाय लामा मोनसे गुदुं बाथियाखै दा जोंथ' बानायबाय दे रिपेयार खालामदो बानायदो दालांफ्रा हारिमुनियाम दामनाय बायदि जाजोब्बाय दंफां दालाङा गगर गर हारमोनियाम दामबा मोनसे गोदोआ होमबा बिदि जाजोब्बाय हारमोनियाम दामनाय बायदि जाजोब्बाय दंफां दालाङा दा बे अबस्थायाव बेनो बर'बावगोन दा बेबायदि बरखौ सोरनाव होगोन आरसिसि दालां खालामग्रा दला जाहैबाय जोंनो होआलाबानो बै हारमोनियाम दामनाय बायदि गोदोग्रानो होनो बेखौ दासान তো এই জন্য আপনাদেরকে অনুরোধ করলাম আপনারাও ভালো করে চিন্তা করেন আদিবাসীগুলা আমরা তো অল্প হইলাম আমাদের থেকে আরো বেশি থলে আছে আদিবাসীগুলা না ঘর না বাড়ি না ঠিকানা এখনো ব্যাংকে টাকা রাখবার জানে না বেশিরভাগ যা ওই বাঁশের ফুটা মুটে রাখে হ্যাঁ আর জামা কাপড়গুলা ডোকার মধ্যে রাখে হাড়ির মোটে এখন তো উন্নতি করার জন্য চালাক হওয়া লাগবে তো চালাক হইলে কি হবে উন্নতি করে সবাইকে চেনা জানা হবে সব জিনিসটাই জানবে রাজনীতিক জানবে সামাজিক ব্যবস্থাও জানবে অর্থনৈতিক ব্যবস্থাও জানবে এগ্রিকালচারে মানে খেতি করার ব্যবস্থাও জানবে সবটাই জানবে ওই জন্য লেখাপড়াটাও গুরুত্ব দেওয়া লাগে আমার লেখাপড়াটা বেশি পড়ে না অল্প হইলে বিয়া হয় না নয় খালি বাপলা আর বাপলাটা আগে হয় বিয়াটা একদম পরে শোনা আসল বাপলাটা হয় না নয় আগে টানিয়ে নিবে পরে একদম অবস্থা ভালো হলে বাপলাটা করবে এইগুলা এখন বাদ দেওয়া লাগে এখন শিক্ষিত সমাজ হয়েছে এগুলা ভোট অভ্যাসগুলা সারা লাগে ভালো অবস্থা আনা লাগে লেখাপড়া শেখা লাগে রাজনীতিভাবে কাণ্ড জ্ঞানটা থাকা লাগে যার জন্য আপনাদের সকলকে অনুরোধ করলাম আপনারাও যাতে এই আগামী 2025 সনের বিটিসি নির্বাচনে আপনারাও দলে দলে যোগদান করেন আমরা কিন্তু আজকে 20 বছর মতন হইতে চলছে
আদিবাসী গুলা থেকে এত কইলেও সমর্থনটা বেশি পাওয়া যায় না। আমরা দুঃখ, কিন্তু আমরা এক লোকেই থাকি, কিন্তু যাবে কোথায়? ওনারাও তো মানুষ। আজকে এই রাস্তাটা আমরা বানাইছে, খালি এটাতে বড় মানুষ হাঁটবে, খালি রাভা মানুষ হাঁটবে, সবাই হাঁটবে। গতিকে একটা রাজনৈতিক দলে সবাই থাকবার পায়, সবাই কভার পায়, সবাই দেবার পায়, ওইগুলা চিন্তা করা লাগে। যার জন্য আপনাদেরকে অনুরোধ করলাম, সর্বশেষে সবাইকে আজকের নবীনগর প্রাইমারি কমিটির নবাগত সদস্যদেরকে আমি গোসাইগাঁও জেলা বিপিএফ দলের তরফ থেকে আন্তরিক শুভেচ্ছা জ্ঞাপন করলাম, ওদের মঙ্গল কামনা করলাম। ওরা যাতে এই অঞ্চলের 19টা গ্রামকে বিশ্বাসে আস্থাভাজন করার জন্য সবাইকে নিয়ে একমত করিয়া সবাইকে যাতে বিপিএফ মুখী করতে পারে, এর জন্য সব যারা যারা পদ পাইছেন পদবীদেরকে আমি অনুরোধ করলাম, আপনারা সবাই ভালো রকম কাজ করেন। আর আপনাদের সকলেরই দীর্ঘায়ু কামনা করে আমার বক্তব্য শেষ করছি। ধন্যবাদ।